Bidi मा खालामनाय जादों उन्दै ओनला नुयो मा नुयो गुड मर्निं लोगोफोर माबोरै दं आसा खालाम नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं आच्छा मा जाजोबनो हमाखो जोंनि बर'फ्रा आयै मालाबा भाइराल मालाबा माबा माबि आयै लाजिबाय संसारावनो नैबो मोनसे गोदान ओंखारबावलायबाय कार सिङाव आरोना कार सिङावनो बाब माबा माबि हमख्रबलायनाय लिपकिस होलायनाय थोस बेफोरबायदिया सिगांहाय जों बेफोरबायदिखौहाय मै खोनायोमोन फरेन कान्ट्रि ना अबेबा जार्लेण्डनो अबेबा थाइलेण्डनो नैबेफोरबायदियावसो खोनायोमोन दायो फैयै फैयै बारबोनानै जोंनि बे बिटिआर हालामावबो ओंखारबाय ओमफ्राय दाथ' बुंनो थाङोब्ला बड'लेण्ड मोनबावबाथ' दा बुंसै बड'लेण्ड मोनबावबाथ' आरो रायलायजाला आरोना लोगोफोर बिदिब्ला खोनासंना लादो एसे नोंथांमोननि गेजेरावहाय मैयानि अखानायै ओंखारदों भुमिखानि आरो दिनैहाय फिन मोनसे गोदान बाव आरोना कार सिङावहायनो बाब लिपकिस होलायनाय हमख्रबलायनाय बाब वाव दाउजें माजों एल'नाय नांगोलजों एल'नाय ना ट्रेक्टरजों एल'नाय नांगोलजों एल'नाय ना Bidi मा खालामनाय जादों उन्दै ओनला नुयो मा नुयो बेहायसो जायगा मोनफैबाय आरो नोंसोरो हा मा खालामनाय जादों नायहरलाय जोंहा मेडाम नायहरलाय गारि सिङाव मा खालामदों बिसोरो ओरैबायदि लाजि सिं हमख्रबलायनाय खुदुमलायनाय औ लाजि सिं बिदि लक्षणफोरखौ बेयाव देखायो ओइ बेसे समायना दाउजों दिनैहाय लोगोफोर आं एसे फुङावनो भिडिअखौ खालामबाय दे ओमफ्रायो मोजां मोनदोंला एकदमबारे लाइक शेयारखौ खालामना होसिजोब आरो एसेनोसै गोजोन्थों